इडुकेसन पर्पसाव आं नोंथांमोननि गेजेराव नैबे भिडिअखौ लाबोनाय जाबाय। लोगोफोर, दा गोबां मानसिफ्रानो मानिबा जाहोनाव मानिबा प्रब्लेमाव जों बयबो फैसानि गोनांथि जायो। फैसा नांगौ जायोब्ला जों लाजिया फांजिया गावनाव गैयाब्ला थाइसे थाइनैब्लाबो मालायनाव बिनांगौ जायो। दा आं बेनिखायनो नोंथांमोननि गेजेराव नैबे भिडिअखौ लानानै फैनाय जाबाय। जों दा गावनि मबाइलजोंनो मालायनाव बियालासे अनलाइननि गेजेरजों जों माबोरै लन लायो। दा लोगोफोर, नोंथांमोना फैसानि आर्जेन्ट जाथारदोंब्ला नोंथांमोना बे भिडिअखौ फार्स्टनिफ्राय लानानै लास्ट जोबजासिम नायलांबानो जाबाय। आं दा नोंथांमोननि गेजेराव MPokket लन एप्सनि गेजेरजों माबोरै लन लायो बिनि भिडिअ लानानै फैबाय। बे MPokket एप्सआ नोंथांमोननो मोननै अपसनाव लनखौ होनो हायो। नोंथाङा सेल्फ एमप्लय माबाफोर कम्पानियाव मावनायब्लाबो नोंथाङा लनखौ मोनगोन आरो नोंथाङा स्टुडेन्ट फरायसाबाबो लनखौ मोननो हागोन। लोगोफोर, नोंथांमोना बे MPokket एप्सनि गेजेराव 1000निफ्राय लानानै नोंथांमोना 50,000 50,000 लन मोननो हागोन। दा नोंथांमोना बेखौ माबोरै मोनगोन? दा नोंथाङा जुदि गोदान फार्स्ट टाइम लन लाजेनोब्ला नोंथाङा डाइरेक्ट 50,000 मोननो हानाय नङा। 50,000 सिम MPokketआव लन लानो थाखाय MPoketनि रुलखौ मोनथिनांगोन। MPokket एप्सआ नोंथांनो डाइरेक्ट 50,000 लन होनाय नङा। फार्स्ट टाइमाव 1000निफ्राय स्टार्ट खालामग्रोनांगोन नोंथाङा। फार्स्ट टाइमाव लन लाजेनोब्ला नोंथाङा MPoketनिफ्राय 1000 सोल' मोनग्रोगोन। बिनि उनाव नोंथाङा बे 1000खौ मोजाङै फिक्स टाइमाव रिपेमेन्ट खालामहरफिननांगोन। मोजाङै रिपेमेन्ट खालामहरफिननाय लोगो लोगो आरो नोंथांनो MPoketआ 2000 एबा 3000 लन अफार होबावगोन। जेब्ला आरो नों बे 2000खौबो लानानै नों टाइमावनो सुख'हरफिनोब्ला एबा रिपेमेन्ट खालामहरफिनोब्ला नोंनो आरो 10,000 एबा 15,000 अफार होगोन। बेबायदिनो नोंथाङा लासै MPoketनिफ्राय लनखौ मोनलांबाय थागोन। दा नोंसोरो सोर MPoketआव लन लानो सानदों? आं नोंथांमोननि थाखाय MPokket एप्सनि लिंकखौ आंनि बे भिडिअनि डिसक्रिपसन सिङाव होनानै दोनदों। नोंथांमोना सोरबाफोर फैसानि आर्जेन्ट जाथारदोंब्ला बे एप्सआव ट्राइ नायनो हागोन आरो नोंथांमोना आंनि लिंकजों हाबोब्ला नोंथांनि लना थाबैनो एप्रुभबो जागोन। बेनिखायनो आं नोंथांमोननो आंनि बे भिडिअनि डिसक्रिपसन सिङाव लिंकखौ होनानै दोनबाय। जायफ्रा गोसो दं नोंथांमोना बे एप्सनि गेजेरजों एप्सखौ डाउनलड खालामनानै लानो हागोन। दा नोंथांमोना MPokket एप्सखौ डाउनलड खालामना अपेन खालामनाय लोगो लोगो नैबेबायदि अपसन नुनो मोनगोन। बेखौ नोंथाङा नैबे गाहायनि गेट स्टार्टेड अपसनाव खनसे थुना होनांगोन। बिनि उनाव नोंथांमोना नैबेखौ टिक मार्क होनानै नैबे कन्टिनिउआव खनसे थुना होनांगोन। बिनि उनाव जोङो गावनि मबाइल रेजिस्टार नाम्बारखौ होनांगोन। बेंकजों लिंक थानाय, आधार कार्डजों लिंक थानाय रेजिस्टार मबाइल नाम्बारखौ होनानै लानांगोन जों बेयाव। बिनि उनाव जिमेल नाम्बार अपसन नुजागोन। नोंथांमोना मा जिमेलखौ होनानै लानो बेयाव नोंथाङा नोंथांनि जिमेल आइडिखौ सेलेक्ट खालामनानै लानानै कन्टिनिउआव होबानो जाबाय। जिमेल आइडि होनाय लोगो लोगोफोर नैबेयाव मोनथाम अपसन नुनो मोनगोन। नोंथांमोना नैबे मोननै अपसनाव होनानै लानांगोन। कलेज स्टुडेन्ट नङाब्ला सेलारि एमप्लयआव। नोंथांमोना जुदि सेल्फ एमप्लयआव होयोब्ला नोंथांमोना लनखौ मोननाय नङा। नोंथांनि लना रिजेक्ट जागोन। बेनिखायनो नोंथाङा जुदि लानो गोसोब्ला नोंथाङा कलेज स्टुडेन्ट नङाब्ला नैबे सेलारि एमप्लयआव होनानै लानांगोन। बिनि उनाव नोंथाङा लेंगुवेज अपसन नुनो मोनगोन। नोंथाङा मा लेंगुवेजखौ सेलेक्ट खालामनो होनानै लाबानो जाबाय। आं दा बेयाव इंलिसखौ सेलेक्ट खालामनानै नैबे कन्टिनिउ अपसनाव होना होनोसै। दा लोगोफोर, नोंथांमोना लन लानो थाखाय खाथियाव आधार कार्ड, नोंथांनि पेन कार्ड बेखौ खाथियाव लाफानानै नोंथाङा आधार कार्डनि एड्रेसखौ मोजाङै फिलआप खालामनांगोन जाहाथे भुल जाया। लोगोफोर, भुल जायोबा नोंथांनि लना रिजेक्ट जागोन। बेनिखायनो नोंथाङा मा अपसनाव मा बिदों, मा अपसनाव मा होनांगौ बेखौ मोजाङै नायनानै फर्म फिलआप खालामनांगोन। अब्लानो नोंथाङा नैबे MPoketनि गेजेरजों लनखौ गोरलैयैनो मोननो हागोन। बेयाव नोंथाङा खमसिन लन मोनगोन। फार्स्ट टाइमाव नोंथाङा 1000 मोनगोन। बिनि उनाव लालांबाय थायोब्ला नोंथाङा 50,000सिम लनखौ मोनहैगोन। लोगोफोर, नोंथाङा गोनां जाबानो लनखौ मोनबाय थागोन नैबे एप्सनि गेजेरजों। दा नैबेयाव होनाय दंखायो पार्सनेल इनफरमेसन, नोंथांनि एड्रेस, नोंथांनि मुं, नोंथांनि एकाउन्ट नाम्बार, नोंथांनि पिन कड, नोंथांनि पस्ट अफिस, नोंथाङा बेखौ नैबे पार्सनेल इनफरमेसनाव साबमिट खालामनांगोन। बिनि उनाव सेकेन्ड अपसनाव दङ स्टुडेन्ट इनफरमेसन। बेयाव जोङो गावनि आइ कार्डखौ साबमिट खालामनांगोन। आइ कार्डजों लोगोसे नोङो मा कलेजाव फरायो, बबे थाखोआव फरायो, बेसेबां क्लासाव फरायो बेखौ जोङो नैबे क्लास इनफरमेसन स्टुडेन्ट इनफरमेसनाव जोङो साबमिट खालामनानै होनांगोन। बिनि उनाव थार्ड अपसनाव दङ टेक ए सेल्फि। लोगोफोर, बेयाव जोङो गावनि महरखौ मोजाङै मोनसे सेल्फि लानानै आपल'ड खालामनानै होनांगोन। बे सेल्फि लानायाव जोङो ससमा गाननो मोननाय नङा, मास्क गाननो मोननाय नङा, थफि गाननो मोननाय नङा। जोङो गावनि महरखौ सेल्फि लानानै बेयाव आपल'ड होनांगोन। अब्लानो जोंनि लना एप्रुभ जागोन। दा नोंथांमोना जायफ्रा लन लानो गोसो बेबायदिनो मोजाङै फर्म फिलआपखौ आपल'ड खालामदो। मा बिदों बेखौ फिलआप खालामदो। अब्लानो नोंथाङा बे लनखौ मोननो हागोन। दा लोगोफोर, आङो MPokket एप्सनि गेजेरजों बिराद लन लानाय जाबाय। दा आङो मेरला लन लानानै दङ MPoketनि गेजेरावनो। दा नोंथाङाबो जुदि MPoketआव लन लानोब्ला नोंथाङा मोजां रिपेमेन्ट खालामनांगोन। टाइम मथे फैसाखौ हरफिननांगोन। अब्लानो नोंथाङा बे MPoketनिफ्राय गोनां जाब्लानो लनखौ मोनलांबाय थागोन। दा लोगोफोर, दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो दोनथ'नोसै। नोंथांमोना दिनैसो आंनि चेनेलाव गोदानै फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइबजों लोगोसे
खाथिनि नटिफिकेसन बेल आइकनखौबो अलाव क्लिक खालामना होदो जाहाथे आं नोंथांमोननि थाखाय बेबायदिनो गोदान भिडिअ लाबोबाय थानो हायो। आरो जायफ्रा लानो गोसो दङ नोंथांमोना नैबे आंनि लिंक होनायजों आंनि लिंकजों हाबदो, अब्लानो नोंथाङा लनाव एप्रुभ जानायनि चान्स थागोन बा नोंथाङा लनखौ गोरलैयैनो मोनगोन।